आरो जेराव जुवा जादों बे व्यक्तिफोरासो उल्था एबसुखौ आक्रमण खालामनो नागिरनाय आरो एबसुनोसो फैसा जासिनो नागिरनाय बेबायदि मोनसे प्रलोभन होनाय परिबेश परिस्थितिखौ जों दिनै नुदों। खिन्थु एडिशनेल मेला सोलिबाय थायो, इलिगेल मेला सोलिबाय थायो आरो बे मेलायाव मा जायो? जुवा जायो, दाइस जायो, माबा माबि जानाय जों नुदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मेला पिकनिक स्पट गोबां जायगायावनो जादों, बेफोरबायदि एक्सिडेन्टआबो जादों। थ' मेला आरो पिकनिक स्पट बिनि सायाव जोंनिया मानगोनां फरायसा आफादनि दैदेनगिरि लोगोसे आफादगिरि बिथाङा मा फोरमायदों बा मा फोरमायदों नङा। मेलानि सायावनो गोबां बाथ्रा बुंलांदों, जुवानि सायाव गोबां बाथ्रा बुंदों। बाथ्राया बेसोल'। मेला होनबानो जे जौ जुवा लोंनांगौ बा माबा मोनसे खालामहैनांगौ बे नङा। माइब्रा जौनिफ्राय लानानै लकेल जौआ GI टेगआव मोननाय, बे हिसाबै लोंग्राफ्रालाय मानोथो लोङा जानो, नङा होमबा? थ' जिखियानो जाया, सार दिपेन बर'नि माखासे बाथ्रा बुंनायखौ जोङो गोलावै खोनासंनानैबो लानि आरो बुजिनानैबो लानि। माखासे बाथ्राफोरा गोरों गोरानि राव नालाय खोनासंनांगौ जायो। जे थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय नभेम्बर दान, दिनै डिसेम्बर, बे दान मोनथामाव दुर्गा फुजा थांबाय, बिनि उनाव लक्षी फुजा थांबाय, बिनि उनाव दिवाली, काली फुजा, रास मेला, दा गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरनि जोबनाय गोबां माखासे मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिदों। इन्ड' भुटान बर्डार एरियायाव पिकनिक स्पट खुलिदों। बेयाव पिकनिक जानो थांदों बनभोजनि मुङाव, टुरिज्मनि मुङाव। जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया, बादा होनो गोनां गैया। आरो पिकनिक स्पट खुलिनाय लोगो लोगो बे लकेल युथफोरा माखासे इनकाम जेनेरेशन बेयाव एक्टिभिटी बा बिथांनि इनकाम जेनेरेशननि खामानियाबो जादों, जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु खोथाया जाहैबाय फुजा मेलाया सानथाम सानब्रै जायोब्ला बेयाव एडिशनेल खाथियाव मेला जाफायो आरो बियो 1 मास गाहाम जायो। दुर्गा फुजा, रास मेला, लक्षी फुजा, ओरै नोङो दिवालीनि मुङाव कुनु मेलाया जोबनानै थांबाय। इसोरखौ फुजिनायनि खामानिया बा बेयाव जिखिनि नियम निति दङ, रिति निति दङ, बे जोबनानै थांबाय। खिन्थु एडिशनेल मेला सोलिबाय थायो, इलिगेल मेला सोलिबाय थायो आरो बे मेलायाव मा जायो? जुवा जायो, दाइस जायो, माबा माबि जानाय जों नुदों। उन्दै गथ'आबो गेलेहैदों, बिमाफ्राबो गेलेहैदों, बिफाया गेलेहैदों, गथ' गथाय फिसा फिसौ लानानै सेंग्रा सिख्लाफ्राथ' बेयाव बाहागो लादों। माखासे सुबुंनि खोथाखौ बुंदों आङो, गासैबो बाथ्राखौ बुङाखै। दा जाय थासारिया दिनै सृष्टि जादों, दिनै मासरुम बायदि पिकनिक स्पटआव, पिकनिक स्पट खुलिनायखौ जों एन्टि खालामाखै। बेयाव बेरायनो थांनाय, पिकनिक जानो थांनायखौ जों एन्टि खालायाखै। खिन्थु बेयाव जुवा जादों। मैया भैरबकुन्दनि जुवायाव मेथाइ खनदों, फारसेथिं जुवा सोलिगासिनो दङ। क'क्राझारनि पिकनिक स्पटआव, चिरांनि पिकनिक स्पटआव, बाक्सानि भुटान बर्डार खाथिनि पिकनिक स्पटआव, जेराव पिकनिक जादों, तामुलपुराव, उदालगुरियाव, बेयावनो जुवा, बेयावनो ड्राग्स, बेयावनो जौ, बेबायदि मोनसे आड्डा दिनै थासारि सोलिनायखौ नुदों। बे मा जादों आरो मा परिबेश सृष्टि खालामनो नागिरदों? थारैनो बे जोबोद दुखुनांथाव। जाय परिबेश परिस्थितिया सिगाङाव जोब्बायमोन, बेखौ जिर' डाउन खालामनो हाबायमोन, खमायनो हाबायमोन। खिन्थु दिनै जौ जुवा पिकनिकआव माने बे दाइस होनाय आरो बेजों एन्टारटेनमेन्ट आरो एन्जयमेन्ट लानायनि जि मोनसे परिबेश परिस्थिति नुदों, थारैनो बेयो जोबोद दुखुनांथाव। खारन आइ रिभार फेस्टिभेलाव जागायजेनखालिनो सासे बाइकजों सौग्रावनानै जिउ जोबनो गोनां जादों आरो लावहाटीनिफ्राय फैफिननाय जाय मटर साइकेलजों सानै मिसक्रेन्टफ्रा फैबाय, बे सुबुंफ्रानो साइमन किस्कुखौ देगारजों सुदों। गाबोन बहाबा जागोन, समफोर बहाबा जागोन। आरो बेफोरबायदि आनरुलि थासारिखौ मानो सृष्टि खालामनो नागिरदों? गभर्नमेन्ट लेस आरो प्रशासन लेस। कुनु बेयाव असिनि रल गैया, SSSP नि रल गैया, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि रल गैया। तारमाने दिनै बे आनरुलि एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ दिनै जानो होनाय बायदि थासारिखौसो जों नुदों आरो बे थारैनो जोबोद दुखुनांथाव। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां हारि माहारिनि आफादफोर दङ। आं रावबो आफादखौ सोंखारिनोबो नागिराखै, रायनोबो नागिराखै। बिराद गुनि गियानि व्यक्ति दङ, पण्डितफोर दङ। जोंहा कनसियास सिटिजेन माखासे नागरिकफोर दङ, कनसियास दिनै व्यक्तिफोर दङ, ससियेलि कनसियास, पलिटिकेलि कनसियास, गुबुन गुबुन बिथिङाव कनसियास। खिन्थु दिनै बेफोर आनरुलि थासारिखौ नुनानै रावबो बाथ्रा बुङा, रावबो खुगा बेखेवा आरो रावबो बिनि सायाव हेंथा खालामग्रा मानसि गैया।
दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज फोसाबनाय समाजखौ थिग खालामनाय आरो बेबायदि जौ जुवा ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन किन्तु दिनै एबसुनि आनसलिका इउनिटआ जिल्लाया बादा होनो थाङोब्ला बै जौ जुवा आरो ड्राग्स आरो जेराव जुवा जादों बे व्यक्तिफोरासो उल्था एबसुखौ आक्रमण खालामनो नागिरनाय आरो एबसुनोसो फैसा जासिनो नागिरनाय बेबायदि मोनसे प्रलोभन होनाय परिबेस परिस्थितिखौ जों दिनै नुदों स्वयं प्रशासनानो दिनै जोंखौ बुंनो नागिरो जे जुवानि पारमिसन बियोब्ला एबसुनियाव सोङैथाय आनसलिकनियाव डिस्ट्रिक्टनियाव इउनिटनियाव बे खोथाखौ बुंनाय जोङो नुनो मोन्दों खोनानो मोन्दों आरो जोंनि दखरा आरो जिल्लाफ्रा जोङो फोरमायदों बे बिराद दुखुनांथावना आरो जुदि प्रशासना जुदि बेफोरखौ लाय होयोब्ला गेलेग्रायाथ' गेलेखागोन आरो बेफोरखौ खालामनानै मोजां मोन्दों दिनै एटेनसनखौ डाइभार्ट खालामनानै जोंनि समाज जोंनि ओनसोलखौ धंस खालामनाय थासारिखौ जोङो नुनानै थारैनो सोमोनांदों आरो जोंनि ओनसोला मोनसे सोद्रोम समाज बड'फानि आदर्शजों बर' हारि गेरेमसा माहारि दानायनि सिन्ताजों हाबा मावबाय थादों जोङो धोरोमारि बिथिंजों जिखि धोरोमाव थाया मानो जिखि धोरोमखौ फोथाया मानो गासैबो गावबा गाव धोरोमनि आदर्श आसार खान्थिजों नियम नेम खान्थिजों समाजखौ न'खरखौ गामिखौ सोद्रोम खालामनानै आब्रुथि गोनां लाखिनानै हारि जौगानायनि थाखाय समाज जौगानायनि थाखाय बयबो खामानि मावदों किन्तु खोथाया जाहैबाय जे अबा बेंकक अबा थाइलेण्ड अबा नोङो गवा बेबायदि जुवानि आड्डा जौनि आड्डा केसिनोनि आड्डा बेयाव मेथाइ खनगोन बेयाव जुवा गेलेगोन बेयाव जौ लोंगोन बेबायदि परिबेसखौ जुदि जोंनियाव खालामनो नागिरदोंब्ला बर' हारिनि बड'लेण्डनि बे ओनसोलाबो बा आसामनि गुबुन गुबुन खना खना ओनसोलाबो बियो सेकेन्ड पान्जाब सेकेन्ड नागालेण्ड आरो गवा लाइक बे माने नोङो थाइलेण्ड लाइक सिटुएसनखौ बेयाव लाबोनो नागिरनायखौसो जों नुदों आरो बेखौ खालामनानै मा मोनगोन बेजों मा लाब जागोन बे परिबेसखौ जोङो दिनै साननानै थारैनो जों सोमोनांदों बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ खावलायदों बिटिसि सरकारखौ खावलायदों जिल्ला प्रशासन पुलिस प्रशासनखौ खावलायदों लकेल असिखौ खावलायदों जे जिकुनु बिनिमयाव दा जि प्रिभिलिं जि जुवानि मोनसे एकदम जि आड्डा आरो जौनि जि मोनसे परिबेस ड्राग्सनि जि परिबेस आरो गोसो जाबानो जिखुनु खालामनाय गोसो जाबानो जिखुनु परिबेस परिस्थिति सृष्टि खालामनाय बेयाव सोरखौबा आक्रमण खालामनाय सोरनिबा भाइलेन्स खालामनाय एक्सिडेन्ट खालामनाय जिउ जोबनो गोनां जानाय बे परिबेसफोरखौ लानानै जाहाथे बयबो बाथ्रा बुङो बयबो स्टेन्ड होयो बयबो खुगा बेखेवो आरो प्रशासन आरो सरकारा जाहाथे बेखौ एक्सन लायो बिनि थाखाय जों दाबि दैखांबाय बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय गोजोन्थों।